लागाव आदैमोन फाग्लाफोर आलसिया नुथारोलै बे फाग्ला सादुखौथ' फाग्ला आलसिया खाथारो नालाय बासमल दे माबा मिरामिसनि गेबाखौ जों फैयो लागाव आसमल बोलो हो आदैयाथ' हनै माबा अबेहायबासो नाहरगासिनो आलसियाया फैगोनलै बेजों मा खालामगोन नोंखौ आसमल साब आं बेखौ एसे दाहालाय होनो सानदोंमोन दाहालाय दाहालाय ना न' खोनो औ खालामखाबाय आं खेबसेनो बालाजों अन्थाइजों हाब दरसालै नोंना आसमल साब आंनो हारसिं बानायगोन बेखौ नोंनो बानायबावगोनसो हायालै नोंजों मा गोसोखांनानै खामानि मावो बोलो हो आलसिया फाग्ला सादु बोराय आलसिया नंखाय फाग्लाखौ नङा आसमल खुनुरुखुमसो थाबायखायो मानसियानो न' गोदान होनबालाय ना आसमल नोंनो माबादों नामा लुनाया नोंनो लुबावदोंसो मा गोसोखांनानै मावो हायालै नोंजों आसमल साब नङा हाब मोजां जाथारो रा न'आ नङा एसे हावो देहायजों खामसालिया खामसालिया आं नायस्लाबबाय थायासै बेखौ